खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी नमदि हिरानि हायना हाथाइसालियाव सोलिनाय 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। ब्रैथि साननि मोनाबिलि समाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया दावबायफैदों। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि ब्रैथि हरनि हारिमु मोनाबिलिनि समाव गोजोन सानसेनि मुङाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लाफादों 63 नं साफागुरि बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी, हितेश बसुमतारी, कक्लाबारिनि ब्लक बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा। लोगोसे हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनानै होयो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा मेन्डेला ब्रह्मआ। हारिमु मोनाबिलियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि कलकातानि प्रिय बेनार्जी बिथाङा बाहागो लानानै मिलौदो गारांजों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जौसांखौ समायसार होयो। आं हारिमु बेखेवाखै आं माबा होनदों बिश्व शान्तिनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों आरो आं आसा खालामो जोंनि बर'फ्राबो गुबुन हारिफोरबायदि गुबुन गुबुन देब देबिफोरखौ जोङो फुजियो आरो गमामायै जोंनि नैबे दिहिरायाव गणेश फोरबो बा गणेश फुजा खालामदों आरो बे मा होनो बेखौ गल्डेन जुबिलि खालामदों आरो बेवहाय हाजार हाजार मानसि खाथि खाला गामिनि मानसिफ्रा बाहागो लादों। बे फुजानि दारैहाय जेन' जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव सान्थि फैयो बेनि थाखाय आङो प्रभुनाव आर'ज गाबो आरो बयनिबो बेक्तिगत जिबन आरो न'खर जिबनाव जेन' जौगानाय फैयो बेनि थाखाय प्रभुआ जेन' आशीर्बाद होयो बेखौनो कामना खालायो। बे गल्डेन जुबलि समाव नोंथाङा बाहागो लानो मोननानै मा बुङो? खाफाल गोनां होनना सानना लायो। बिथां कमिटिनि मानसिफ्रा आंखौ लेंहरदों आरो बेखौनो अनार होनानै आंबो फैदों। बेवहाय फैनानै बयबो रायजो राजाफोरजों लोगो मोनलायनायनि मोनसे सुबिदा दं आरो बेखौनो आङो फैदों आरो गमामायै लोगो मोनलायदों। बेनि जायगानि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनजों जों नुलायलायदों। मोजां मोनदों गोसोखौ। जिहेतु माखासे समाव बिदि फुजा मेला खुंनायनि मुङाव लाइमोनफोरखौ माखासे बिदिनो फुजायाव निसायारि जानाय फैनानै जाफैयो जेरै माबाफोर खना आं मिथिनायावथ' बेवहाय खुनु बे धरननि जायाखै आरो बयबो गामिनि मानसिफ्रानो ज' बाहागो लादों, सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लादों। बिदि निसायारि मुवा जानाय आं बिदि खबरबो मोनाखै नुवाखैबो। दिनै नबदिहिरायाव सनाथि मायथाइ नैबे फोरबोआ थारैनो आंनि मेगनाव आंनि नोजोराव जोबोद समायना जोबोद नायनो गोनां जादों। बेवहाय दिनै आङो दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बा देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो मोननानै बा मोनगोनखाय जोबोद खुसि मोनदों। थारैनो बे खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ गिबियावनो बावखानाय जाहैबाय। थारैनो जोबोद मोजां जादों। खाथि खालानि जाय बिथांमोना फैनो गोसो बिथांमोना नैबेयाव फैनानै खनसे नायफैयोब्ला जानो हागौ गोजोननायबो मोनगोन आरो जोंहा फोथायनाय दङ नैबे गणेश मन्दिराव जुदि जाय बिथांमोना गावनि गोसोनि लुबैनायखौ हास्थायनायखौ बुंनानै लायो, गोबां रायजोफोरा बुंदों बेवहाय बुंनानै जुदि लायोब्ला गावनि साननायखौ मोनफुङो होननानै जायगानि मानसिफोरा जोंनि सिगाङाव बुंनाय फोथायनाय दङ। नोंथाङा प्रजेक्टफोर लाखुमानानै दं नामा? नेक्स्ट इयारनि थाखाय बा 2024 आरो 25 मायथाइनि थाखाय आं मोनसे ससियेल आरो रमान्टिक सावथुन लिरनानै दोनदों। बेखौ जाम्बि प्रडाक्टआ दिहुननाय जागोन सनितपुरनिफ्राय। बे फिल्मनि मुङानो जाहैबाय गोसोआ बोराया। बेयाव समाजनि जाफ्लेबाय थानाय फिसा फिसा जाथायफोरखौ नोजोर बोनानै बेखौ माबोरै फोसाबनो हागोन, बेनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानो हागोन बेखौ नोजोर बोनानै बे फिल्मखौ लिरनाय जादों। जानो हागौ रायजोफ्रा नायनानै गोजोननाय मोनगोन आरो माबा मोनसे सोलोंनो हागोनखा फोथायनाय दङ। बेवहाय नोंथाङा फाव खालामगोन नामा? ओरैनो मोननैसो फाव दङ। जिहेतु बेवहाय गोबां सेंग्रा सिख्लाफोर लोब फैनाय नुदों फुजायाव, मा बुंगोन? आं सिगाङाव बुंबोनाय रायजोफोरखौ नायफैनो फैनाय नायफैबा मोजां जायो। बेयो जाबाय
बे आंनि गोसोनि बाथ्रा बा रायजोनि खावलायनाय नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय जोंहा SLC एबा मेट्रिक एग्जामबो सोलिबाय दङ गुबुन फारसेथिं हायार सेकेन्डारिबो सोलिबाय दं आरो HS डिग्री फार्स्ट सेमिस्टारनिबो एग्जाम सोलिबाय दङ बेनि थाखायनो जानो हागौ नैबे खुंफुं आफादा गोसोबायदि साउन्डखौ दामनो हायाखै खमायनानै दामनो गोनां जादों साउन्ड सिस्टेमखौ एसे खम खालामनो गोनां जादों नोंथांनि अनजालि बिसिखौ लाफायाखै नामा फुजायाव अनजालि बिसिया दङ बबावबा खारनानै दं इयो गिदिंबाय दङ दा रायजोफोरखौ आं नैबेखौ आंनिफ्राय दुखु फोरमायगोन एग्जाम सोलिदोंबाबो बिथांमोननि फुजायाबो सोलिबाय दङ न'खर खाथिना एसे खस्थ' मोनसिगोन अब्लाबो बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै फालिनांगौथार हिसाबै फालिनाय जाहैबाय जानो हागौ बिथांमोना बिनि थाखाय गावसोरबो एसे दुखु मोननायखौ आंनि सिगाङाव फोरमायदों अब्लाबो बिनि गेजेरावनो जाफुंलांथोंसै आंनि गोसोनिफ्राय बे जोंनि जि श्री गणेश फोरबो फालिनायनि सनाथि मायथाइ जे फोरबो दिनै फैयै फैयै जोंहा 4थि सान दा थांनाय जि सानथामनि जे हाबाफारि जोंहा खोब मोजाङै थांबाय जोबोद जोंहा भक्तफोर फैदोंमोन जोंहा फुजाखौ नायगिरि गोबां फैदोंमोन दा दिनैबो गोबां फैदों लोब लोब फैदों दिनै जोंहा प्रग्राम हिसाबै एसे आगोलाव 5 बाजियाव दंमोन जोंहा मुलुग सान्तिनि थाखाय आलारि बाथि सावनाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंनिनो बारग' BTCनि चिफ बिथां खाम्फा बरगयारि सारखौ जों हांख्रायदोंमोन हांख्रायनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै मावफुंलांबाय आं बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों बे बेलायाव बिनि उनावनो जोंहा नै दान्दिसे उनाव जोंनिनो भारतनि मुंदांखा प्लेबेक सिंगार पिउ बेनार्जी दङ प्रग्रामाव जोंहा दिनै बिथाङा फैगासिनो दङ मोनफैसिगोन दान्दिसे उनाव आरो नैबे जि जोंनि मोनाबिलि हारिमु मोनाबिलि बेखौ जोंहा बेखेवनो थाखाय जोंहा मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्डेला दङ बिथाङा अलरेडि जोंनाव सौफैखाबाय जोंनियाव गेस्ट हाउसआव जिरायगासिनो दङ दान्दिसे उनाव बिथाङा जिरायगोन आङो दिनैनि बे माबानि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुगैदों गासै रायजोफोरखौ नोंथांमोना फै नायफै जोंहा गोदानै लुफुंनाय जि मन्दिराव दर्शन जाफै जोङो फ्राय जोङो 20 लाख खरसा खालामनानै बेखौ मावफुंबाय जोंनि जे मन्दिरखौ गतिके खेबसे फै खुलुमफै फुजाखौ नायफै साबायखर मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरि एक्सपिरियेन्स बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट डेइलि विकलि एक्टिभिटी रेकर्ड नेचार कर्नार लाइफ CCTV सेक्युरिटी इमार्जेन्सि फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट एयार कन्डिशनिं फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 910115645898 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन